हेल' एभ्रिवान आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय आं दिनै इउनिभारसिटियाव नै दख'ना गाननानै फैदों माबा 16 नभेम्बर नालाय दिनै बर' थुनलाइ सान बिनि थाखाय प्रग्राम जानो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नै दायो अलरेडि इउनिभारसिटियाव सफैखाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो जोंनि बे रावखौ गावनि मोनसे हांखोजों लिरनो थाखायबो दिनैहाय बर' माहारिया बेनि थाखाय बुहुमाव बेबायदि मोनसेबो नोजोर गैया जागायबाय बर' राव गेवलांथों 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 बर' राव गेवलांथों गेवलांथों बर'सा देरहासार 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 बर' राव गेवलांथों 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 बर' राव थांनानै थाथों थांनानै थाथों बर'सा देरहासार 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 जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय थेंक इउ गोजोननाय फैग्रा नै दायो रेजेंगा जानाय ब्रेकफास्ट मिन्स ब्रेकफास्ट रेजेंगा जानाय मिन्स ब्रेकफास्ट हा जायनोसै मा जानो फैदों रेजेंगा ब्रेकफास्ट ना दाबे माबानि इडुकेसननि ओमफ्राय नैबे सासेया खुलुमहरदो औ बे लादुरि जाहैबाय नैबे जादों बे लावगि बेखौथ' मिन्थिखायो जाहैबाय आलु ओरै दंजोबो गासिबो मोजां दं दख'ना गाननाय जे सिख्लाफ्रा मोजां रेजेंगा नेगासिनो बिसोरो जानोसै ज''नो नै आसला रेजेंगा जानो औ रेजेंगा जानो मानदों ओमफ्राय खबर सबर दंथ'यो गोजां बोथोर फैबाय नै बांद्राय मिनिबाय आगुथिया थुब्ला गावनो ओंखारो इलेक्सन सिजन जाहैबाय माबायदि मोनदों गोसोखौ इलेक्सन सिजन जादों गोसोआ दुंदुलु दल दामबाय ओजोंबो जाया दा गिदिंलायनांसिगोन गगा मोननाय गुजुनाय जाबाय दं एकदमबारे नाद्रायबाथाय गुंग्राय गयो बोखोद्रायबा क्लाब थाङो बहुद दिगदारथार जानानै दङ ओरैनो थिग दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सान दा फिरबिला बिरहोबाय मुंख्लंफोरनो बिबार बावबाय लाइसि रेजेंगा जानाया बेनो मोनबाय रेजेंगा जानायखौ मोनबाय रेजेंगाव खबर लानो थांग्राया सफैयासिनो हनै नांखाबाय ओइ सेराव जिरायदो मा मोनजादों मोनजायाखै दा फरायसाफोर बिथांमोना जेरावखि थाया मानो नैबे जोंनि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो सिंनि गोजोननि हामलायनायखौ साफ्रोमनो बावहरनाय जाबाय माने जाथाव जोंनि दिनैनि गेवलां मेलनि सेमिनारनि लिंहरजानाय गाहाय आलासि सार
Professor Bodoland University, आंनि dear colleague मोनजाथाव सानमोखां दिहुनजादों जोंनि बर' 16 नभेम्बरजों 16 नभेम्बरजों बर' साहित्य सभानि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि नैबे गेवलां मेलनि याव लेंहरजानाय आलासि गाहाय सारखौनो नैबे खिताब बेखेवनाय आरो दिनैनि सानजों गासिबो लोब्बा लाखिनानै गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गावनो खुलुमबाय दिनैनि बे गोथार सानाव मेगजिन रानदों बे सुजु आफादनि सुजुनायाव बिथांमोननि बानजायनायाव दैदेननायाव बेयाव गोबाङानो लिरबिदां हरदों हामलाय बर' थुनलाइया 1952 नि सिगांनो आरम्भ जादों ना जों बयबो मिथिगौ जायफ्रा थुनलाइनि फरायसा जायफ्रा बर' थुनलाइनि जारिमिनखौ मिथिगौ माने जोंनि थुनलाइनि जोनोम जानाया बर' थुनलाइनि जोनोम जानाया बै बर'नि फिसा आयेन बा बिबार लाइसि बै समनिफ्रायनो जुरिजेनदों बायजोनि मिशनारि बा धोरोम फोसावनो फैनाय जायफोरा थागिबिफोरनि रावनि सोमोन्दै कालचारनि सोमोन्दै डाटा बुथुमनानै बिथांमोना मन'ग्राफ लिरदोंमोन बिथांमोना बै रोखोमै लकेल कालचारखौ बिथांमोना नायदोंमोन एन्थ्रपलजिस्टफ्रा बिदि नोजोरजोंनो नायदोंमोन जे बे लकेल मानसिफोरनि बे ट्राइबेलफोरनि धोरोमा बेयो माने गुबुन जौगा धोरोम बायदि नङा बे धोरोमा जाहैबाय दिस इज एनिमिज्म जेराव गुरुदेव कालिचरण ब्रह्म मोसानाय नायखांनानै प्रग्रामनिफ्राय ओंखारबोबाय इसोरो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों सिख्लाफ्रा नै बयबो दख'ना गाननानै फैजोबदों दहाय देखायनो मोनाखै ना मोजाङै ओंखायनो दासो हनै माखासे थांग्रोबाय हनै दहायहाय लानो मोनाखैमोन नै बेफोरखौहाय फ्लेक्स साजायजोबदों दासो लाबाय मेडाम जि नुखादों एलपि स्कुलनि मास्टार एलपि स्कुलनि बायद' मा हाय होनलाय दे जों माहाय दङ जानो नागिरदों नैबे मानसिया क्लास लानो फैदों नैबे जाहोदों फिए बियो फिए नैबे फिए ना जाखां लोंखां नै फट' शुट जागासिनो ओइ मेनेजार
रूपा मैनेजर मैनेजर लड़की लोग का बैग ले रहे हो मैनेजर हाँ नहीं फोटो खेबजा फेरै मानसिया बेनिया दिनैसो फोटो खेबदों गावनि फनजोंनो गावनो फट'खौनो खेबफेरा जि मोजां नैबे बिबारा दिनैसो बेवहाय खेबनो चान्स मोनबाय जोंहा मानसिफ्रा खेबनाय खेबै खेबै बोरायलायलांबाय जोंहा दिनैसो सेमेट्रियाव जाफैदोंमोन नै बेवहाय रेस्टुरेन्ट बेहाय इउनिभारसिटिनि बाहेरायाव नै बेनि बाहेरायाव नै हाबाब हाबाब दाबोनो खेबजाखाङा नै खेबग्राया नै खेबजाग्राया नै समायना बिबार थांफिनगासिनो नै बेहा नों बेखौ बिबार गायनो लाबोदों नामा बिबारबो लाबोफाबाय आंनोबो मोनसेखा खावनाय बिबारासो थाङोनोथ' मोजां जायो जो बाहर से कोकराझार पे सेटल हो जाना ভাল লাগছে ইয়াত কোবা কি দোকানা পিন্ধি ভাল লাগিছে ও হাই বলো इसका चैनल है तो माने अभी पूरा बेलेग बेलेग देखा पाइसे माने गानदों दखना होनना सोंलाय মানে ভাল লাগিছে যেহেতু আজি বড়ো সাহিত্য সভাৰ আয়োজন হৈ আছে গতিকে মানে এটা ট্ৰেডিশনেল হিচাপত যদি আমি দখনাখন পিন্ধো তেতিয়াহ'লে মানে এই জাতিটোক সন্মান কৰাৰ লগতে মানে সাজপাৰৰ প্ৰতি এটা মানে আহি যাব মনত সেইকাৰণে পিন্ধিছো ভাল লাগে দখনা থ্যাংক ইউ वेलकम ayo malai gausra दाना बोरै जावनो जोङो नै बेवहायसो इउनिभारसिटियाव माबा प्रग्रामाव थाङासै आरो प्रग्राम माबा बरिं जाबायमोन खोनासंबाय थानो ओमफ्राय बेवहाय फैबाय बेरायनो आर'नाइ पार्कआव एथ' बुरजा गाखोयो आयौ मैदेर बिमाफ्रानो आयौ नै बिथिं नामा गिदिरसिन बिमाफोर नै बिराद खम नै बिथिंबो बाव प्रग्राम एटेन्ड खालामाखै बेयावसो आड्डा मारि फैदों नोंसोरो बर' थुनलाइ सानावनो औ सिख्लाफोरनि दे मैयाहाय माबामोन ना गथ'फोरनिमोन दा सिख्लाफोरनि फट' लादों मालाय फट' खेबजानो रेडि रावबो खेबा आंखौ दाबो मनिता ओइ माबायदि मोनदों बेरायफैनानै प्रग्राम गारनानै ओइ थ' थांसै गाइसमोन जाबाय आंबो थांसै आं ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय आंनि भिडिअखौ प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो बयबो अननानै